रुपहि राजाबिलाव ट्रेक्टरजों बाला हा जावनायखौ रायजोफोरा बन्द खालामदोंमोनब्लाबो गोबाव समनिफ्रायनो रायजोनि खोथा मानियाखै। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि राजाबिल गामियाव रायजो राजानि खोथा एबा खावलायनायखौ मानियाजासे माखासे असाधु फालांगिरिफोरा जानला मानला अन्थाइ बाला आरो हा जावनानै ट्रेक्टरजों रोगानायखौ नागाराखै। लोगोसे पहुमारा दैसानि दैयाबो खुरखाबाय थानाय समावनो ट्रेक्टरजों लोब लोब बाला हा बोगासिनो दं होननानै दरनै गामिया बाला हा जावनानै फाननायखौ बन्द खालामदोंमोनब्लाबो रावबो रायजो राजानि खोथा मानियाखै होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो खनले खनले बुंसेयावबो रावबो खोनासङाखै होननानै फोरमायदों। रायजोफोराथ' बहुदानो थारमाने मोजांनि थाखाय बादा होयो आरोना। जोङो बारा गेदेर नङा, जोंनि गामिया 25 सिगिरिसोल' आरो माने बादा होदोंमोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टआबो आगोलनिफ्रायनो बाथौ गेजेरजों हाबनाय जायोना, ओमफ्राय बाथौ गेजेरजों दा हाबला बर्थमान बेलेगा लामा होदो आरोना। बेलेग लामा होनायजों बिसोरो हाबनानै सासे सानैल' नङा, जों गंसे गंनै बेलसाजों बोना लांनायखौ जेबो सानामोन जेनेबा। ओमफ्राय ट्रेक्टरानो जि गोबां जाखायो, मालाबा एकदम ग्रिदल' जायो आरो ओरैबायदि माने जों ओरैनो दैमाखौ गिनानै थाखायो। ओमफ्राय दा 15 खान गाहाम ट्रेक्टर जुदि सोबाय थायोबा हायाथ' ओरैनो गुरै जाना दंखायो। दैयानो जिबायदि देरबाथाय फुरा दंफाङैनो फैलायनाय जायो नालाय, जों इनि कारनै बालानि सायाव जुदि इदि ट्रेक्टर बोबाय थाबाथाय हाया गुरै जाना बांसिन खहा जागोन होननानै जों सानो आरो। ओंखायनो बयखौबो जोङो मानिजानो लुगैदो। मा गामि आरो मा? इयो गोजोनपुरि, ओमफ्राय दैमायाथ' रुपहि पमरा गोलैयो। ओरैनो अखा हाबाय थानाय समाव अखाखौ इसोरो दै लोमबाथाय हाबनो हाखाया, हाबनो हानायालाय। ओमफ्राय अखा गारबाथाय बिदिनो साननैसो बोथोर होबानो हाबजायो आरो ट्रेक्टरा जायो। ब स्कुटिजों दोनहैग्रायाबो स्लेक जायो, बहाबा साइकेलजों स्लेक जायो। आरो फिरनो बेफोर रानबाथाय आरो न'खरफोराबो खस्थ' मोनो, ओरैबायदि धुला उरायो माने। ओमफ्राय बेफोरखौथ' इसोर बुजिया, गावसोरनि मोननांगौखौ मोनबानो जागोन बिदि रखम आरो। हाग्रानिफ्राय फैयो, इयो पमरा दैमा होनो। दा नोंथांमोना बे ट्रेक्टर हाबनाय बा बे हा जावनायखौ बन्द खालामथारगोन नामा? बन्द खालामनो जों लुगैदो, थारमाने बयनिबो थाखाय मोजां आरो जुदि इसोरबो मानिलायोबाथाय। मानो होनबा दिनै दैमायानो गोजान नंखाया, जों बेसे गोजानखाय जोंनिया न'आनो खाथिथार। हरनि गेजेराव जुदि खुरख्लाना जुदि बोहैयोबा जों गथ' गथायखौ लानानै बेयाव खारस्लाबनो हानो। जोंल' नङा, बाखियाबोथ' बहुद खहा जागोन ना। दैमाजोंथ' देरगानो हायाना मालाबा। ओरैनो इदि जावबाय थाबाथाय बांसिन खहा जागोन आरो उल्थासो फैदो। बेनि थाखाय जों जुदिअ दैमाखौ लामा दिहुननायफोरखौबो जुदि सुबिदा मोनोबाथाय जों लुगैदो आरो। थ' फैफेराखैयानो, बादा होफैनाय नुफेराखै। जावबाय थानायखौ नुयो सानहर। जावो आरो जावनाया, बादा होग्रा रावबो बर्थमान गैथ'आ इदि। ओमफ्राय खालि बादा होदोंमोन साननैसो, बिदिनो रायजोनि बिबानगिरिफोरा मानियाखै आरो।